लोगोफोर जों दायो थांगासिनो पाठसालायाव नानिया उन्दुलांबाय नै ओमफ्राय जों दायो नै सफैबायबो लोगोफोर पाठसाला टाउनाव जोङो बिबार लायनो थांदों आरोना माने हाबा दङ नालाय हाबानि बिबारखौ पाठसालायाव नैबे बिसाल दङना बिसालनि एकदम मोखांजों मोखां आरो पुरा फ्रन्टआवनो बे बिबार दखाना दङ रियेल फ्लावार जुदि सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन खाथि खालानि सोरबाफोर नायदोंबाथाय ओमफ्राय जों बांसिन बेहायनो लायनाय जायो आरो बरपेटा रडआवबो लायो ओमफ्राय गुवाहाटिफोराव थांनो गोनां दङबाथाय बेनिफ्रायबो लाबोफायो आरोना जोंहा बे बिबार लायनायावनो एसे खस्थ' जायो आरोना जोंना खाथियावहाय मोनाना ओमफ्राय दाथ' हाबायाव ट्रेन्डिं सोलिगासिनो रियेल फ्लावार नङाबा जाया रियेल फ्लावारबासो मोजां नुयो खानायनि बानाव बेनिखायनो नांगौ जाथारो नालाय ब्राइडेल हिन्जाव गोदाननिबो डिमान्ड ना बेनिखायनो लायनांगौ जायो आरो ओमफ्राय नै लोगोफोरजों दायो आं सायख'गासिनो दख'नाया पिच कालारमोन नालाय पिच कालार रस नागिरदोंमोन पिच कालार रस गैया बेनिखायनो आङो कार्नेसनखौनो लानोसै आरो कार्नेसनाबो एसे पिच टाइपनि थायोना मोनसे बेखौनो लाबाय आरो ओमफ्राय बेखौ लानानै ओमफ्राय जिपसिबो लाबाय नै नानियाबो सिखारबाय थर मोनबाय नानियाबो उन्दुनानै फैदोंमोन ना ओमफ्राय बिफाया लानानै फैबाय मानो एसे गोबाव जाखो होननानै बुंफैबाय आरो जोंखौ ओमफ्राय आं बुंदों दखानियानो न'सो सिबबाय दंमोन न' सिबनानै नै दासो हरबाय होननानै बुंबाय आङो ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो बुंगासिनो आरो बैखौ हर होननानै माने जा गाज्रि बिसोरो एसेल' हरनो नागिरथारो दे बे दखानियाथ' एसेल' हरनो नागिरो आरो थाइबाबो खमायखाया दे बे दखानिया ओमफ्राय माथो खालामबावनो दा नांथारगौ नालाय लाबोबाय आरोना लोगोफोर बे जिपसिजों कार्नेसन लाबाय आङो ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आं बांद्राय भिडिअबो लानाय जायासै मानो होनोबा मबाइलाबो चार्ज खममोन बे दिनखालि बेनिखायनो आरो लोगोसे जेरावबो हाबासै जों डाइरेक्ट न'आवनो सफैखाबाय नालाय डाइरेक्टनो जेबो जाबोआखैसैबो जोङो आथुर जाबोबाय हर जानासो थांखादोंमोन ना एसे बेनिखायनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय बाय